लोगोफोर बे समाव दङ आं दा मैगं बागानाव दङ। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माने मैगं बागाननि भिडिअ लानानै फैदों। दा बे मैगं बागानाव दङ। दा मैगङा ओरैबायदि मोजां जादों। दा बे मैगं बारिखौ नायदिंनानै गिदिंनानै आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो। लोगोसे चेनेलखौ फल' खालामगोन होननानै मिजिंथियो। जाहाथे गोदान भिडिअ फैयोब्ला सिगांबो नोंथाङा नटिफिकेसन मोननो हायो। दा नैबे जोंहा जाय बिथाङा दिनै बे कबि आबादखौ मावदों, नै बिथाङा आरो बेयावबो गायगोन बिथाङा नैबे जायगायाव। दा बिथाङा हालेवगासिनो दं। दा दुल दुल हालेवगासिनो दं। बेयाव मा गायनो सानदों बिथाङा। दा जोङो आरो बिथाङा बेयाव मा गायगोन, दा बेखौ जोङो मिन्थिना लानोसै। आदा खुलुमबाय। बे समाव नोंथांनि मेगन बागानखौ नुनानै आङो नोंथांनि खाथियाव फैबाय। दा नोंथाङा हालेवगासिनो दं। दा बेयाव आरो मा गायबावनो नागिरदों आदाया? आं दा इयाव बिलाथि आरो ओमफ्राय फान्थाव। बिलाथि फान्थाव गायगोन। बिलाथि फान्थाव आरो फान्थाव। ओमफ्राय दा आरो मा गायखांखो, गायनाय जाखो दा दिनैसिम माने? गायनाया दा इदिनो लगायमोन्देर एसे एसे लगायनाय जाबायलै। फैसा थाखा प्रब्लेमावनो हायासैना आङो। बेनिखायनो माने दा बारि गंसेयावनो मोननै मोनथाम गायजाबनाय जादों आरो। नै दा एवबाय थानायाव आङो बिलाथि फान्थाव दंबावो, ओमफ्राय फान्थाव फसायदों। बेखौनो गायनो सानदों आरो आं। गोजोननाय थाबाय आदानिसिम माखासे बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय। दा नोंथांमोना नुनो मोनदों कबि आबादा जोबोद माने ग्रौ माने जादों। बिलाइआ बिराद सोमखोर सोमखोर जाबोदों। दा थोबनायनि लामायावसै, बारा दिन गैला बियो थोबसिगोन, मोनजासिगोन। फुलकबिसो ना? फुलकबिसो बियो, बान्दा कबि नङा, फुलकबिसो। बान्दा कबिबो गायदों बिथाङा। मोननै मोनथाम रोखोमनि मैगं गायदों बिथाङा। नोंथांमोननो बे मैगं बारिखौ दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। दिनैनि दिनाव जोङो हाथायाव मैगं बायनानै जानो हाला। मानोना मैगंनि दामा ओरैबायदि जाबाय, सेरसेयावनो 150-200 गाहाम जानो हमदों। दा जोंनि साफ्रोमबो आबादारिफ्रा बेबायदि मैगं आबादनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आबादखौ मावोब्ला जोंनाव जेबो आंखाल गैयै जागोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो आबादारिखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायनाय थाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो सम दिहुननानै बेफोरबायदि आबादखौ मावो। जाहाथे माने अर्गेनिक, माने बेयाव जेबो माबा थाया, अर्गेनिक हासार बाहायनानै मावनाय आबाद बियो। बेखौ जानायनिफ्राय जोङो माने माखासे बेमार आजारनिफ्राय जोङो गिनो गोनां गैया। माइ हादों बाजै? दे दे दे। दाउथु जादों। ओमफ्राय एम्फौलाय जादों जायाखै? माइया जादों दे, एकदम गेलेमलायदों, माइया जादोंमोन। दे दे दे। आं नोंस्रानि मैगं बारिखौ नायनो फैदों माने। मानसिफोरा माने गोबां मानसिफ्रानो मैगं बागान नायनो गोसो जादों नालाय। दा आं माने फैदों माने देखायनो। नैबेयाव गायदों, मटर गायदों नैबेयाव। जोबोद मोजां जादों बे मटराबो। बारा गोबाव जायाखै गायनाया, सप्ता मोनसे मोननैसो जाबाय गायनाया। दा नै मोजां जाबोनाय, एकदम बिराद मोजां। मानसिफोरा सम दिहुननानै खामानिखौ मावोब्ला गासिबो खामानियानो जाफुङो। बिराद समायना नुयोलै सारि सारि।
नैबेयावबो गायदों बेबो दाबसे बे फार्स्ट सेकेन्ड नैबे थार्ड थामथि जायगा बियो जोंनि ओनसोलाव हाफोरा एकदम ओरैनो गोलैसोनानै थायो माने जोंनि मानसिफोरा आबाद मावनाय हुदा गैया नालाय दा माखासे आबादफोरखौ माने मावनानै जानो रोङै बायदि जोङो गुबुन हारिफोरनिफ्राय जोङो बायै बायै जायो गोबां माने रां खरसा जायो आरो रां खामायनाय रांफोरखौ जोङो मैगं थाइगं बायनानैनो गोबां जोङो जानो गोनां जायो जोङो दोनथुमनो हाया जायो गथ' गथायफोरखौ जोङो मोजाङै लेखा मोजां नुदोंबा नोंथांमोना कमेन्टआव लिरहर माबायदि नुदों जाय बिथाङा दिनै बे आबादखौ मावदों जोबोद खस्थ' खालामदों जेरै फुलकबिजों लोगोसे बान्दा कबि नैबे बान्दा कबिजों लोगोसे बेयाव दङ फान्थाव बेलाथि नैबेयो जोंनि जायगायावबो मैगं थाइगङा एसेबां मोजां जायो नायदो एकदम बेयाव जेबो केमिकेल गैया एकदम केमिकेल फ्रि एकदम अर्गेनिक माने गोबोरखि हासारजों मावनाय बेयाव इउरिया पटास बेफोरबायदि जेबो होनाय जायाखै दा एकदम अर्गेनिक हासारजों मावनाय बेफोरखौ जायोब्ला जोंनि देहाया मोजाङै थायो आरो गोबाव जोरो बायदि बायदि खानाय मोननाय माने हाथाय गनाय बायदि बायदि माने बेमार जानायनिफ्राय जों बारग'नो हायो अर्गेनिक हासार जों मावनाय आबादनि जुदि जोङो मैगं थाइगं जायोब्ला नोंथांमोना नायलांनाय नैबे देरबोगासिनो दं आरो गेजेर गेजेर माबा दंबावो नै मटर दंबावो आलु माबानि फान्थाव बिलाथिनि गेजेर गेजेर मटर गोरलै गोरलै रोदोमबोगासिनो दं जाय बिथाङा दिनै बे आबादखौ मावदों दा बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन बिथाङा जोंनो जे आबाद मावनो थाखाय थुलुंगा होदों बेबायदि मावनांगौ होननानै मावनानै जानांगौ होननानै जोङो बानो नाङा लोगोफोर भिडिअआ दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरो दंबावो जोंहा बिथाङा जे बिथाङा दिनै बे बागानखौ मावदों बिथांमोनहा आरो दंबावो होनना बुंदों जोङो थांगासिनो दं नैबेयावबो दं बेजों जाहैबाय जायगाया दाब्रै जाबाय नैबेजों दाब्रै जाबाय दाब्रै जायगायाव बिथाङा आबादखौ मावदों दा नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं नैबेबो गोरलै गोरलै देरबोगासिनो दं दा बेखिनि जि स्कुवेर फुट हा नुदों नोंथांमोना बे हायाव माने गासैबो आबादानो मैगं आबादानो जाजोबगोन नै जाबोगासिनो दं गोदान गायनाय तो लोगोफोर भिडिअआ दिनै बेखिनियानोमोन जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर जासिबाय थेंक इउ जासिबाय लाभ इउ अल जय बर' हारिनि जय